गथ'आ जासिगोन आरो फिसाला उन्दैया मिथिबाय बिफानो होनो बबेनो जासिगोन मिथिबाय ओइ मामिया जोंनि मामिया जोंनि मामिया बैयाव माबायाव गोग्लैनानै माबा हासुला जोबनायनि मेथाइ खनगासिनो दं आख' हासुला जोबनाय मेथाइ खनना दं मिथिबाय इनिफ्राय जोंहानि आबौआबो माबाखौ हागादैखौ न' खाथि खाथियाव गारनानै मेथाइ खनगासिनो दं हेलो वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नंतमन को आंनि यूट्यूब चैनल हाय बड़ाई बाय आप सभी को मेरे यूट्यूब चैनल पर स्वागत है। आज का वीडियो है हम लोग की इधर मतलब धेमाजी डिस्ट्रिक्ट में एक मतलब असम में अभी पूरा एकदम बिहू का फंक्शन चल रहा है। तो इसमें हम लोग का भी बैसागु एक मेला प्रोग्राम चल रहा है। तो इसमें हमको जैस्मिन के लिए बुलाया है, जो डांस कंपटीशन और इंस्ट्रूमेंट का जो मतलब कंपटीशन रखा गया है इसमें। तो इसमें हम लोग आए हैं जैस के रूप में। तो अभी हम लोग प्रोग्राम में जा रहे हैं। अभी एक दुकान में थोड़ा टाइम आ गया था, हम लोग इधर एक दीदी की दुकान में हम लोग एंट्री हुआ था थोड़ा सा। तो अभी हम लोग प्रोग्राम में जा रही हूँ, तो बस आप लोग देखते रहिएगा किस तरह से है हमारा वीडियो और हमारी फेस्टिवल किस तरह से मनाया जाता है, किस तरह से मतलब ये जो बैसाख डांस मतलब बैसाख मतलब एक फोक डांस है। तो इसको मतलब किस तरह से परफॉर्मेंस करते हैं आप लोगों को दिखाएंगे। तो आप लोग बस देखते रहिए। चलो स्टार्ट करते हैं। अब हम लोग ये मतलब मंच में पहुंच गया। तो इधर है अब ये देखो हम लोग मंच में पहुंच गया है। अब कंपटीशन स्टार्ट हो जाएगा। ये भी है जैस्मिन में और एक उधर में और एक बैठेगा, मतलब हम लोग 3 लोग दाब दाब जायगानि हारिमु बादायनाय आयदायाव बाहागो लानो होननानै फैनाय बादायारि नोंथांमोना बबेबा औवा सिङाव बबेबा दंफां सायायाव बैसागुआव फुरानायानोखा जों बेखौ मात्र मोसानायनि माखासे टेकनिक मुद्रा बेफोरखौल' जों एसे सोलायलांनो नागिरदों, खिन्थु बैसागुआनोखा। उमुखाया बिराद मोजां मोसाथारदोंमोन, मोनासै। जासमिनफ्रानो माबा गोजाथार जाखुमादों खोमा ओरैनो। मालाय आमुखाजोंनो लोगोखा, आमु गामियावनो दंफैयो, मालाय इसिनि गामिनिखौसो हरबाय ओरैनो। मालाबाबो जासमिना पार्टिसिपेट खालामा, जों फासिलिटि मावा। जासमिना रावबो बिदि सोरखौबा वान साइड ओइ आमुखानि फिसालानो बेनो होथारनांगौ होना होआ। मायाव जादों बेना? मोसानाया मोजां जादों, गाननाया मिस्टेक जानो हागौ बेना, हाबजेननाया मिस्टेक जानो हागौ बेना, ओंखारलांनाया मिस्टेक जानो हागौ बेना। मोसानाया बिराद मोजां जाथों। आगै सना नोंखौ नुनानै मिनिस्लु गोसोआ आंना गोरबोआ थानो हायाखै होनना बुंदों। मानसिया गन्थंजों मेगनजों माने बुथबथब, मेगना बुंगासिनो जों मिनिस्लु नङा आंना रायजोफोर। होमबा जों बेखौ मार्क मारिगोन। बेवहाय बेना 10 मार्कआव बियो खम जाखासिगोन। सासे बे बादायलायनायाव जुदि पारफेक्ट सोर बायदिया मोनगोन, जेब्ला बैफोर मोनफ्रोम बिथिङाव एसे गासिबो बोजोबनो हागोन। बे मेथाइ खनगिरिनि सायाव बेबारि माजगाव बिथाङा बासिराम गयारि।
silakan. जासिगोन दे गोजोननाय बावहरबाय Abang sini kan nih? दे बैसागुनि दामदो दे आदै दे एसे दावखो ओरै साइडथिं था ओरै साइडथिं इथिं सिदा सिदा नै बिनि सिदा सिदा एसे दावखोबाव दे दामदो दे मेथाइ खनफालायना दे नों माबाखौल' दाम खामखौल' दाम दे मेथाइ खनफालायनाङा दानिफ्राय कालचार हारिमु बिलिफांबो जाबाय ओंखायनो आं दा आलासिबो नंथ'ला जासमिनबो नंथ'ला आं एसे गाजासो खालामसै आं मैथासो जानोसै दा रायजोफोर मैथा गोखै जाथ'नोसै आङो माने आंनि आफायाबो बेवहायनो नोंथांमोननि बे गगामुग ओनसोलावनो बेसेबांबा बोसोर थादोंमोन नैबे उदय बसुमतारी जोंना देंखोगिरिया बिसिनि गामियावनो ओमफ्राय सायास्रि बिफा जोंनि आफा बिसोरो मोनसे सम एखेयैनो रायजो जानायमोन आरो स्कुलबो खुलिलांदोंमोन जोंनि आफाया बिनिफ्राय आफा थांखांनायनि उनाव बोसोरसे उनाव स्कुलाबो ग्रान्ड जादों बाल्टिंफारा ना मा होनदोंमोन खोमा बाल्टिंफारा स्कुल आरोखि फार्स्ट फाउन्डारमोन जोंनि फादारा होमबा बे समाव बिराद हाब्रुमोननो माने नोलोबारि गेजेरसो थांनांगौमोन आरो फैनांगौमोन बेनिफ्राय जोंहा संख' खारलांबाय बेनिफ्राय फादारा इरिगेसन डिपार्टमेन्टआव बेलेग गुबुन डिपार्टमेन्टआव साख्रि मावहैदोंमोन आरोखि दा रिटायार जाबाय गोमाबो लांबाय उदय बिफामोननि लोगोमोन जोंनि फादारा दा बेफोर थांबाय जियानो जा नोंथांमोननि जोलैयानो आंनावबो नांदों बै समाव जोंनि आफामोनाबो बेफोर नाटक साटकफोरा खालामखायोमोन जाहैबाय ओमफ्राय जोङो धेमाजि ओनसोलाव गगामुग ओनसोला खम नंखाया गोदोनिफ्रायनो गोबां मोजां बेवहाय हारिमुखौ मोजां मोनग्रा सुबुंफोर दंखायो प्रेक्टिकेलि जोङो नुखानाय आदा रतनमोनखौनो बिथांमोनाबो गोबां गोदोनिफ्राय माने हेफाजाब होबोनाय दा आङो आंजों लोगोसे फैफादों रायजोफोर नोंथांमोना मैथा गोखैखौ नायगोन ना नायो नायो दा आंजों मैथा फैफादों मैथानि फिसाला फैदों फिसाला उन्दैबो फैदों ड्राग्स जाग्रायाबो फैदों ओमफ्राय गावरेमाबो फैदों बेनिफ्राय मैथानि बिबोनां माबा सन्थलायाबो फैफादों बिराद बुरजा फैदों दा गावरेमायाथ' मिथिखायो जौ फाग्लि नोंथांमोना मैथा गोखै नुदों दा दाख्लै बैसागुआव हासुला जोबना लादों बे बेनिफ्राय हासुलाना मेथाइ खनदों खोनासंदो दाना बोरायनि खाथियाव फैनानै हौवाया लोङा बेना बिहावा खिन्थु बिहावाबो लोङा दाना बिहावा आराम जिरायना दं माबायाव खामसालियाव
गुजुस्रोमोनो बे बिहामजोआ थाला सुयोमोन बिहामजोआ दाबो फैया हनै नामावसो बैसागु बैसागु नङाब्लाबो फुंनिफ्राय मोनाबिलिसिम थोब थोब लोंना थाहैयो दाथ' आरो हामबावदोंसो बिहामजोआ ओरैनो मोसाग्राखा आरो माने खाम दामबावदोंसो सिफुं सुबावदोंसो बे बैसागुखौ बाराद्राय जानाय लोंनायखौ नुद्रायबाय आङो बे सानैसोआथ' थाम्फै दंग्रा अंखाफोरबायदि सोरांबानो लोंनानै बबेबा खुदिंनाय बबेबा माबानाय बेफोर आखल आखुखौ गारनांसिगौ बे साहाजों जों बैसागुखौ फालिनो हाया नामा साहाजों हागोन हाया जों फिसाजों हागोन हाया जों खाम दामनो गारलांबाय सेरजा दामनो गारलांबाय सिफुं सुनो गारलांबाय लोंनाया बारा जाबाय मा जानो बिदि जोंलाय एक्चुअली नोंथांखौबो जोङो माखासे लोगोनि मानसिफ्रा साहाजोंबो फालिजानो लुबैयो फिथाजोंबो फालिजानो लुबैयो नङा होमबा खिन्थु लासै लासैनो दा जोंनि बर'फ्राबो माने फ्राय मानसिफ्रा लोंनायखौ खम खालामलांबाय आरो मोनफ्रोम गामिफ्राव जों मोननोबो थांला गोदोथ' गोदोनिमोन एसे दा जोंनिखौ गुबुन जातिफ्रासो सोलोंबाय दाना बिहामजोआ गावरिना फेना फैबाय फेनानै माबायदि मेथाइ खनबोदों मिथिगौ ना मिथिबाय मिथिबायना दाउखा न'आव सिला न'आव रायजो जाफैनानै आदै नै बोराय जोंनिया दाबो सिनसिया साखाया आदै जुद्रु मोसागोनां बैसागु बोथोरखौ बरायगोनां माने नांगौ माने हौवाजों बाराजों जों फाग्लिजों सिनसियाव जिङो जानानै एसे गेद्दा जाना दं खिन्थु जुद्रु लोरबाबो बैसागु बोथोरखौ फालिगोन बरायहरगोन जाहैबाय बुझदों ना दाना माबाया जानोसैलाय आरो मा होनो बे मैथायाथ' बारा फेयानानै मैथा राना जाबाय जाबाय हिनजाव जादा एकदम हास'खौनो नागा हरसे हास'सिनो बे खुगायाथ' मोखां खुग जाजाया बे हिनजावखौ साला गाहायाव उन्दुनोबाबो आं एसे बासा उन्दुबाय थादों खुगाखौ मोनामनायानो थानो हाया मालाबाबो मा हिनजाव जाखो दाना बुरिनि खननायखौ नों बोराया मालाय बिहाव मालाय अबाव थानो हानो बेबो दांबाय साहानि जासिगोन बोराया जासिगोन साहानि हाजोआ दंफां गैला बिहामजो गोजौआव मिथिबाय थानो हायासिगोन बेबो बैसागु बोथोराव अबावथ' थानो हानो गोदोथ' लोंग्रामोन नालाय बोरायाबो बिहावाबो दाना जाबाय आरोखि एकदम बोराय मानसिनि खार नालाय नै माथो बिहामजोआ बैसागुआ नांगौबाय जाबाय आरोखि दाना लेवरा फिथिनाव गोलैफैबाय दाना बोराय जाबाय साहानि हाजोआ दंफां गैला बिहामजो जाबाय दानि बर'फोरनि बिहामजोफोरनि आखल आखुआलाय मोजां नंला हाबाब हौवा थाखानानै हौवाखौ गारनानै जाबाय बिसोरा बांगाल हौवाजोंसो प्लट थांलाबायसै जाबाय बिसोरा बांगालजों थाङो हारसाजों थाङो बर' रावखौसो रायलायनो बावगारहैयो जाबाय मिथिबाय माने नंखागौबो गोबां जोङो फेसबुक मिडियाफ्राव नुयो जे गाबनानै फिसाखौ बावनानै हौवाफ्रा मा खालामो नोंथांमोना अमुक उमुखौ नुयोब्ला खोन्था गथ'आबो गाबनानै आयै होनना नागिरो बेबायदि सोलिगासिनो जोंनि समाजाव जोंनि बर' समाजाव नङा दै बे सब समाजावनो जाबोगासिनो दं बोरायाबो बुंहरबाय आरोखि दै बांगालजों थाङो हारसाजों थाङो गाननाय जोमनायखौबो बावगारहैयो माने जोंनाथ' दख'ना गानथारनांगौ ना दाना बिहामजो जासिनानै बिहामजोआबो फेना दंखायो ना आयै आफा बिहामजो आयै आफा मिथिबाय नानि हौवा फेरा जासिगोन उवालखौ दाननो रोंला उवालखौ दाननो रोंखागौ नालाय मिथिबाय साल खुन्थाखौबो दाननो रोंला नांगोल मुथिखौबो हमनो रोंला मिथिबाय मोसौ खोमोनखौबो सिनाय रोंला माने नांगोलखौबो दाननो रोंखाला हमनोबो रोंखाला उवालखौबो दाननो रोंला बिनिफ्राय साल खुन्थाखौबो दाननो रोंला मोसौ लांनायखौ माने सिनाय रोंला होनदों जाय मानसिया नांगोल मुथिखौ हमो बिसोर मोसौ लांनायखौ सिनायो नङा दा
मोसौनि लांदों बुसोदों होननानै नङा बेबायदि आरोखि बेनिफ्राय दाना गथ'आ जासिगोन आरो फिसाला उन्दैया मिथिबाय बिफानि होननाय बबेना जासिगोन ओइ मामिया जोंनि मामिया जोंनि मामिया बैयाव माबायाव गोग्लैनानै माबा हास्ला जोबनायनि मेथाइ खनगासिनो दं आख' हास्ला जोबनाय मेथाइ खनना दं इनिफ्राय जोंनि आबौआबो माबाखौ हागादैखौ न' खाथि खाथियाव गारनानै मेथाइ खनगासिनो दं बिब' गारला खनला नालाय मिथिबायना दाना जों माबाया मा जाबाय बैबो थानो हायासै दाना फिसालायाबो मैथायाबो हाजार हिनजावखौ रागा जोंबाबो बैसागु बोथोरनि खोथा दं दाना बेना एसे गाराङा गोदै आरो बारा गाज्रि नङा लोंना नालाय फिसालाया बे खनसिगोन खोला बिलोआव ना मावाखौ नुनो थांला खांख्राइ मासेखौ मोननो थांला मिथिबायना ना सिंगिखौबो नुनो थांला जाजोबथारबायबा जाजोबाखै जाजोब्बाय जेनेरेटर लानानै कारेन्ट होयै ना मावाखौबो बुथारजोब्बाय थेंगोना नाखौबो गोदाव होबाय होदोंना माथो थेंगोना नाफोरखौ साफा गोदाव होबाय खोनादोंबा बिनि पार्ट माखासे आद्रा फैफिनगोन आङो गेजेर ससेयाव माखासे एसे उसुबिदा बेमार जानायखाय आं हायाखैमोन बा फैफिनगोन आरोखि रायजोफोर दा गोबां दंहा आर्टिस्टफोरबो दंबावो बेनिखायनो सम आरो बोथोरखौ लानानै मालाबा जों लोगो मोनफिनगोन दा आङो थुख्रासे आरोबाव दोंसे मेथाइ खननानै मिउजिक गैयाबाबो आं दोंसे मेथाइ खननानै थांबावसै नोंथांमोनखौ बिनिफ्राय आङो बिदाय लानोसै माने हिन्जाव सासेखौ आजिखालिथ' बांसिन हौवाफोरनावल' नङा आइजोफोरनावबो मोननै सिम थायो मोनसे एयारटेल थायो मोनसे जिअ थायो थागोन ना थाया ओमफ्राय एयारटेलखौ सासेजों रं नाम्बार जानोसै जिअ'जों सासेखौ रं नाम्बार जानोसै मिथिबायना खिन्थु सिम मोननैसोबो मबाइला हें जाबाय थायो एख' मबाइल हेन्डसेटआ जाग्रा जाया दा जायो हें जायो मोननै सिमसोबा सासेया एयारटेल सासेया जिअ'नि मोननै सिम कार्डजों लाबोनाय रं नाम्बार जानानै मोनबोनाय दासो बुजिबाय आं मोननै सिम बाहायनाय मबाइल हेन्डसेटनि हें जानाय जागोन ना जाया रायजोफोर नोंसोर नायल' मोननै सिम बाहायबा थिग संसारावबो हिन्जाव सानै लायोबा बिदि जायो होनदों आरोखि मेथाइनि जों जाहैनो नाजादों आरो फोरमायनो दाना हिन्जावफ्राबो जेला दख'ना मोनो मिनि हाला हाला जायो बेथ' सैथो बाथ्राखा सना मोनबाथ' आरो बुंनो नांखाया बांसिन फुरथि जासिनो सनाजों आइजो माहारिफ्रा बिराद लब जायो बेनिफ्राय दाना होनसिगोन आरो थाखा फैसाजोंल' एयारटेल सिम कार्डनि भेलिडिटि रिसार्ज सोबासो भेलिडिटि जागोन ना जाया फैसा होबासो गाननाय जोमनायजोंल' जिअ' सिम कार्डनि भेलिडिटि दासो बुजिबाय आं मोननै सिम बाहायनाय मबाइल हेन्डसेटनि हें जानाय रायजोफोर खुलुमनाय थाबाय बयनिसिमबो बेखिनियावनो दोनथ'सिगोन मालाबा खोब मोजाङै नोंथांमोननि गेजेराव फैफिनगोन अब्ला जा हायो नोंथांमोनखौ आरो गोजोन होनो नाजासिगोन गोजोन्थों